डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो टुर्नामेन्ट कमिटि बेनि बानजायनायाव दिनै 27 गेलेन्स टुर्नामेन्ट फुटबल टुर्नामेन्ट बेयाव दिनै बेखेवगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लाफैना जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय 27 इयार्सनिफ्राय बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टखौ होबोदों आरो बेखौ बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि जि मार्टियर बेखौ बिथांमोननि गोसोखांथियाव बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टखौ होबोबाय थानाय जादों। दा बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टआ डिमाकुसिल' बेयाव मुंदांखा नङा, आसामनि खना खनला जायगायावबो बे गेलेन्स काप फुटबल टुर्नामेन्टखौ मोनथियो आरो बिटिआर ओनसोलनि बेबो मोनसे मख'जाथाव फुटबल टुर्नामेन्ट। फैबाय थानाय समाव बे गेलेन्स गल्ड कापनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय आरोबाव गोबांथार गेलेगिरिफोरखौ जोनोम जानाय मोनसे बेबो इनफ्लुयेन्स गोनां मोनसे टुर्नामेन्ट। दा ओंखायनो आं दिनै बेयाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा सेथि हाबाफारि हिसाबै गुवाहाटीनि डायनाम' क्लाब आरो गरायसरनि टाउन क्लाब बिनि गेजेराव गेलेनाया मोजाङै जादों आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव फुटबला मोनसे जोंनि बर' हारिनिबो मोनसे गेलेजानाय मोनसे फोरबो हिसाबै खुंजाबाय थानाय मोनसे हाबाफारि हिसाबै जों बेखौ नुबोबाय थादों। मानो होनब्ला जोंनि बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय जाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबाय, बे सेक्रिफाइस खालामनायखौ अराय सम गोजोरै दोननो थाखायनो दिनै मोनफ्रोमबो ओनसोलाव बा मोनफ्रोमबो दखराया बिथांमोननि गोसोखांथियाव फुटबल टुर्नामेन्टफोरखौ होबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि यंगस्टार्सफ्रा अर्थात उन्दै उन्दै जेनेरेसना फुटबल गेलेनायनि मोनसे इनफ्लुयेन्सा जोंनि ओनसोलाव गोग्लैदों आरो दिनै बे गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टनिफ्राय जोङो गोबांथार सोलोंनो हायो। मानो होनब्ला बायजोनिफ्राय फैनाय जि प्लेयारफोर बिसोरनि आदब, बिसोरनि जा स्किल बेफोरखौ नायनानै आरोबाव जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा बेखौ मोजाङै सोलोंनो हानाय मोनसे खाबुफोरखौबो जों बेयाव नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे बर' हारिनि गेजेराव मिशन स्किल आरो बे मिशनखौ दिनै मुभमेन्ट बेयाव लांनो थाखाय जोंनि गेजेराव नोजोर बोनानै फुटबलाबो जे जोलुर बादायलायनाय बा जोलुर गेलेनाया जोंनिबो मोनसे पेसा हिसाबै जाहाथे जायो, दा बेखौ नोजोर बोनानै दिनै आन्डार 13 जि फुटबल क्लाब बड'फानि मुङाव बड'फा FC होननाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनिफ्राय दानाय जाबाय। बेखौ चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि एफिलिएशनाव खालामनाय जादों आरो बिनिनो देग्लाय प्रथमबारै आन्डार 13 जि बड'फा FCआ आसामनि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लादों। दा बिनिनो F जि जन बेयाव फाइनालखौ चेम्पियन खालामबाय। दा बेखाय जोङो गोग्गानाय मोनदों। दा बिनि गेजेरजों जोंनि जि आन्डार 13 जि प्लेयारफोर बिथांमोना स्टेटआव सेलेक्सन जागोन। थांनाय बोसोरावबो जोंनि आन्डार 13 गेलेनाय गेलेगिरिफ्रा स्टेट प्लेयार हिसाबै जेरै नर्थ इस्ट FCआव बाहागो लादों आरो दाख्लैबावै जों मोनथिनाय मोनदों जे आन्डार 13 आव गेलेनाय सासे बै थांनाय बोसोरनि गेलेगिरिया आसामनि स्टेटनि प्लेयार हिसाबै दिनै इन्डियानि नेसनेल माने चेम्पियनशिप बेयाव बाहागो लानो मोनदों। दा बियो उदालगुरि माबानि आम्बागाव दखरानि सिङाव गोग्लैयो। दा बियो जोबोद बाख्नायथाव आरो बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव उन्दै उन्दै जोंनि फरायसाफोरखौ उन्दै उन्दै जोंनि गेलेगिरिफोरखौ आरोबाव मोजांसिनै खालामगोन बेखौ जों आसा थिनो हायो आरो जोंनि बे बड'फा FC बियो जोबोरैनो मोजाङै जादों होननानै जों फोथायनो हायो। आচ্ছা, बड'फा FCआव गेलेनो थाखाय माबायदि क्वालिफाइड जागोन बा बोरै सायख'नाय जागोन? बड'फा FCआव गेलेगिरि महरै जानो थाखाय जोङो दखरानिफ्राय जिल्ला लेभेलाव आन्डार 13 टुर्नामेन्ट अर्थात इन्टार आनसलिक खुंनाय जायो। बिनि उनाव इन्टार डिस्ट्रिक्ट बेखौ खुंनाय जायो। दा इन्टार डिस्ट्रिक्टनि उनाव बिनिनो माखासे गेलेगिरिफोरखौ सायख'नानै बड'फा FCआव बिनि टीमनि प्लेयार हिसाबै सेलेक्सन खालामनाय जादों। दा बेखौ फ्राय हप्तासे बिथांमोनखौ गेलेहोनानै बिनिफ्राय सेलेक्सन खालामना जाय
कोच आरो सेलेक्शन खालामग्रा टीम पिआर टीम बिथांमोना नायनानै बड'फा एफसिआव बे आन्डार 13 फुटबल गेलेनो थाखाय प्लेयारफोरखौ सायख'नाय जादों। नंगौ 27थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट थांनाय 26 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो खुङै देग्लाय 27आव आगानथि होबाय। बेयो बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ बेयो जोंनि डिमाकुसि ओनसोलनि जायफोरा बड'लेण्ड मुंख्लं जालांबाय बड'लेण्ड दाबिनायाव बिथांमोननि मुङै जोङो बिथांमोननि जिउमाखौ बेसेन होनानै जोङो बिथांमोननि गोसोखांथियाव नैबे जों जोलुर बादायनायखौ थांनाय 26 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो होबोबाय थादों आरो बियो दिनैसिमबो सोलिबोबाय थादों आरो बियो जोङो बुंनांगोन बाख्नायनांगोन बिखौ एकमात्र फोथांनानै लाखिनानै बा जों बिखौ पेरेन्ट बडि हिसाबै बाहागो लानानै खुंबोनाय जोंनि डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे डिमाकुसि गेलेमु आफाद बिथांमोननि मैखोम नाजानायनि गेजेरजों बियो मोजां रोखोमै जाबोबाय थादों आरो दिनैसिमबो बे हाबाफारिया मोजां रोखोमैनो सोलिबाय थादों। बान्था महरै जोङो जायफोर फाइनाल देरहागोन बिथांमोननो जोङो 50,000 आरो जायफोर फाइनालाव थांनानै फाइनाल जेनगोन एबा रानार्स आप जागोन बिथांमोननो जों 30,000 जोङो बान्था होनाय जायो आरो बेखौ जोङो गिबि जोङो फार्स्ट जेब्ला जागायदोंमोन होमब्लानिया जोङो बेसेबां नंद्रायामोन थांनाय 3 बोसोरसोनि सिगांनिफ्राय जोङो 50,000 आरो 30,000खौ जोङो खालामबोनाय जादों। रायजो राजानि अनसायनाया माबायदि नैबे खेलानि सायाव? रायजो राजानि अनसायनायाथ' खोब मोजां आरो बेखौ रायजो राजानि अनसायनायनि गेजेरजों जिहेतु जोङो बेबायदि थांनाय 26 बोसोर जों खुंबोबाय आरो दिनैसिमबो बे रायजो राजानि अनसायनायजों जोङो दिनैसिमबो साक्सेस जानो हादों आरो बेयो साक्सेस जालांबाय थागोनखौ जोङो आं मिजिंथिदों। जोबथा बादायलायनाय फाइनालाव माबाफोर थागोन नामा टिकेट बेबस्था? जोबथा फाइनाल बादायनायाव जोङो जेनेबा सिगांफोरनिफ्रायनो जोङो टिकेटनि बेबस्था खालामबोदोंमोन नाथाय देग्लाय जोङो क्वार्टार फाइनाल मोननैखौ जोङो रायजो राजाया जिहेतु जोंखौ मदद होबोदों रायजो राजाया जोंखौ अनसायबोदों बेनि थाखाय देग्लाय जोङो क्वार्टार आरो मोननैखौ जोङो टिकेटनि बेबस्था खालामनाय जायासै। जोङो फैगौ सेमि फाइनाल मोननै आरो फाइनाल बे मोनथाम गेमखौ जोङो टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों। थांनाय बोसोरफोराव जों नुनो मोन्दोंमोन बायदि खेलाया जोबखांनायनि उनाव फिल्म बायदिसिना दिन्थिनाय देग्लायबो थागोन नामा बेफोरबायदि? देग्लाय जोङो बिदि फिल्म दिन्थिनाय मानाय बेखौ जोङो सानथ'वाखै मानो होनोब्ला जोंनि गेजेराव माखासे फरायसाफोरा एग्जाम जाबाय थादों आरो माखासे फरायसाफोरा एग्जाम जानो गोनां दङ थ' बिथांमोननि सुजुग सुबिदाखौ नायनानै जोङो बेखौ जोङो देग्लाय बोसोराव सानथ'नाय जायाखै। दिनैनिफ्राय जागायनानै सानबेसे बे हाबाफारिया? दिनैनिफ्राय जागायनानै जोङो देग्लाय बोसोराव जोङो सानबानि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों मानो होनब्ला सानबानि थाखाय खुंनो गोनां जानायनि कारनानो जाहैबाय जे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जोंनि डिमाकुसि ओनसोलावनो 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा जानो थांबाय थादों ओंखायनो जोंनि डिमाकुसि ओनसोलावनो जागोन जिहेतु बेनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा जिहेतु नैबे बादायनाय फुटबल बड'लेण्ड मार्टियार्स फुटबल बादायनायावबो मैखोम बाहागो लानानै जिहेतु नांस्थाबो आरो बैयावबो जोङो मैखोम बाहागो जिहेतु लाहैनांगोन ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरनि जे सावरायनाय बिथांमोननि बिथांमोननि बोसोनखौ नोजोर बोनानै देग्लाय जोङो सानबानि थाखाय बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ जों होनाय जादों।